गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। BTR सरकारा 3 बोसोर आबुं जानो थांगासिनो आरो बे 3 बोसोराव BTR सरकारा गोबां रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होबाय। BTR सरकारा 3 बोसोराव गासै 86,494 नखरनो हानि फाट्टा राननानै होनाय जाबाय होननानै BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों। कक्राझार जिल्लानि दतमा बाजाराव दुथांफोरनि ग्रेनाइट गारलांनाय जाथायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। थांनाय सानखालि मोनानि समाव कक्राझार जिल्ला दतमा बाजाराव दुथांफोरा गारलांनाय ग्रेनाइटआ अरिजिनेल ग्रेनाइट नङामोन। जाथाय थिलियाव थांनानै आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा रोखा खालामनानै होदोंदि दुथांफोरनि गारनानै गालांनाय ग्रेनाइटआ अरिजिनेल ग्रेनाइट नङा। बेखौ लानानै आसाम पुलिसआबो रोखा खालामनानै होदोंदि बियो महराव ग्रेनाइट बायदिब्लाबो अरिजिनेल ग्रेनाइट बम नङा। बे जाथायखौ लानानै उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदोंदि BTR गोरोबथानि उनाव दायो BTR ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय। नाथाय बेबादि समनि गेजेरावनो माखासे दुथां सुबुंफोरा हिंसायारि थासारिखौ लाबोनो नाजागासिनो होननानै बिथाङा बुंदों। आरो बे जाथायनि आन्दोआव सोर दंमोन बेयो रोखा जाबाय। मोनसे नटिस एबा लाइजामनि गेजेरजों सिमान लादोंदि KL उदखारि आफादा बे खामानिखौ मावदों होननानै सिमान लादों। मोनसे नटिसनि गेजेरजों KL उदखारि आफादा रोखा खालामना होदोंदि दतमा बाजारनि फालांगिरि शुभम सरकारनिसिम गासै 5 लाख रांनि डिमान्ड एबा दाबि खालामदोंमोन। बे 5 लाख रांखौ 10 साननि गेजेरावनो हरनांगौ होननानै सम होखानाय जादोंमोन। नाथाय सम सिमा होसेयावबो फालांगिरिया KL उदखारिनो रांखौ हरैनि जाहोनाव बेबादि जाथायखौ खालामनाय जादों होननानै मिथिहोदों। आरो नटिस हरनायनि गेजेरजों KL उदखारि आफादा गोख्रों हुमखि होदोंदि दाबि खालामनाय रांखौ हराबा फिन आरोबाव बेनिख्रुइ गिख्रंथावसिन खामानिखौ मावगोन होननानै गोख्रों हुमखि होदों। थांनाय साननैसो सिगां खौरां बिजोङाव गोसारनाय बिमा-बिफा गैजायै दुखुथिया नखरनि उन्दै गथ'खौ मदद खालामदों BTR सरकारा। BTR सरकारा खोथा होनाय बायदियै मेमरि नार्जारी आरो बिनि बिदा मैखोम नार्जारीनो गंनै साइकेलखौ BTR सरकारा दैथायहरबाय। लोगोसेनो फरायनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरजों लोगोसे थांना थानायाव हेफाजाब होगोन होननानैबो BTR सरकारा खोथा होदों। कक्राझार जिल्लायाव PMAY न' लुनायाव प्रमद बर'नि सरकारा हाग्रामा महिलारीनिख्रुइ बांसिन लुफुंनानै होबाय। हाग्रामा महिलारीनि खुंथाय समाव 2016 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिमाव कक्राझार जिल्लायाव PMAY न'खौ गासै गं 13,540 लुफुंनो हादों। नाथाय प्रमद बर' बिथांनि BTR सरकारा कक्राझार जिल्लायाव 2021 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिमाव गासै गं 50,090 PMAY न'फोरखौ लुफुंनो हादों। गुबुन फारसेथिं प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारा कक्राझार जिल्लायाव आरोबाव गासै गं 14,788 PMAY नि न'फोरखौ लुगासिनो। बे बाथ्राखौ फोसावदों पन्चायत आरो गामियारि जौगाथाय बिफाननि मन्थ्रि रनजित कुमार दासआ। आधार कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार फोसावनाय। जुदि सोरबाफोर आधार कार्ड बानायनांगौ दङब्ला एबा बानायनो सानगासिनोब्ला बे खौरांखौ मिथिना लानाया जोबोद गोनां। बे बारनिफ्राय फिंगारप्रिन्टनि अनगायैबो आधार कार्डखौ बानायनो हासिगोन। बे खेबाव आधार कार्ड बानायनाय समाव फिंगारप्रिन्ट होआलासेनोबो बानायनो हासिगोन। आधार कार्ड बानायनायनि सायाव सरकारा माखासे सोलायनाय लाबोदों। बे खेबाव आइरिस स्केनिंनि गेजेरजोंनो बानायनो हासिगोन आधार कार्डखौ। मख'नो गोनांदि जायफोर सुबुंफोरा मेगन गैया एबा मेगन नुला बैसोर सुबुंफोराल' फिंगारप्रिन्टनि गोनां जासिगोन आरो जाय सुबुंफोरा मेगन नुयो बैसोर फिंगारप्रिन्टनि अनगायैबो आधार कार्डखौ बानायनानै लानो हासिगोन। माब्लाबा समाव आधार कार्ड बानायनायाव गोबां जेंनाफोर नुजाथियो एबा गोबां सुबुंफोरनि फिंगारप्रिन्ट होनाय समाव गोबां जेंना नुजाथियो। बैफोर जाहोननि थाखायनो बे खेबाव फिंगारप्रिन्ट होआलासेनोबो आधार कार्डखौ बानायनो हासिगोन होननानै मिरु सरकारा फोसावना होदों। दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां गोसारगासिनो दङदि BPF दोलोआ उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौ दोलोआव जयेन जाहोबाय थानायखौ। बेखौ लानानै कास्टम बसुमतारीया गोख्रों फिननाय होदोंदि BPF दोलोआव गोदानै जयेन जानाय फरायसाफोरा गासैबो BA MA पास जानाय गोजा। BTCखौ रैखा खालामनो थाखायनो गोबां फरायसाफोरा BPF दोलोआव जयेन जादों। भारतनि संबिजिराव दङदि 18 बोसोर बैसो जायोब्लानो भट होनो हानायनि मोनथाय मोनो आरो 18 बोसोर बैसोनि जायोब्लानो गाव गावनो साननो हानाय गोहोआ फैयो। बेनिखायनो गोबां फरायसाफोरा हाग्रामा महिलारी बिथांखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों होननानै कास्टम बसुमतारीया बुंदों।
खोथा होनायखौ लाखिदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर' माहारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालिखौ जौगाहोनो थाखाय गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। थांनाय 2021-22 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होदोंमोन दि बर' माहारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालिखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मांखरसालि लुनानै होनायनि खोथा होदोंमोन। वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि 5 कौटि रांजों खुन्थियाखौ गायसनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय जायगायाव एबा मांखरसालियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लानानै जौगाथाय होनो एबा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि फबनाय जायगाखौ समायना खालामनो जौगाखांहोनायनि गिबि खुन्थियाखौ गायसननाय जायो। रायजोनि लाख लाख रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों आसाम सरकारा। आसाम सरकारा गोरिब थाखोनि नखरफोरनो गोदानै रेशन कार्ड होनो फोसावदों। फैगौ 15 डिसेम्बराव 1,26,000 नखरनो गोदानै रेशन कार्ड होनाय जागोन। कार्बि आंलंनि रायजो राजाफोरा बे रेशन कार्डखौ मोनफुंनो हागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावना होदों। BTRआव गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम। पाब्लिक रिलेशन पार्टी सुंद'यै PRP एबा सुबुङारि सोमोन्दो दोलोखौ दाफुंबाय। गसाइगाव प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोरमायो PRP दोलोनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्मआ फैगौ 2024 मायथाइनि लक सभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव PRP दोलोनि बिजाथि फसंनायजों लोगोसे गुबुन गुबुन बियाबावबो बिजाथि फसंगोन होननानै फोरमायदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।